खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ आलादा कमतापुर रायजो दानो नागिरनायखौ लानानै गोबांनि हेंथा। जों बयबो मिथिगौ आथिखालाव हाथियार लाग्रा आफाद KLOआ भारत सरकारजों गोजोन सावरायनो थाखाय ओंखारबोनाय बाथ्राखौ, जेराव बे सावरायनायाव आसामनिफ्राय 9 जिल्ला लोगोसे सोनाब बंग आरो बिहारनिबो माखासे अंगफोरखौ लाफानानै आलादा कमतापुर रायजो दानो नागिरदों होनना खौरां बिजोङाव गोसारदों। फारसेथिं बे बाथ्राखौनो लानानै गोबां दल संगठन आरो बायदि दैदेनगिरि बिथांमोनहाबो हेंथा होबोबाय थानाय समावनो दिनै आरोबाव धुबुरी लकसभा बियाबनि MP बदरुद्दीन आजमल बिथाङाबो बुंदों दि KLOखौ लिंहरदों जेब्ला मिरु सरकारा माबा मोनसे खालामगोन बेखौ लानानै दानिफ्रायनो होख्राव होसि खालामनानै जेबो लाब गैया आरो गिदिर सिमां नुनानैबो जेबो मुलाम्फा जाया। लोगोसे धुबुरी जिल्लानि थांखिजानाय मोनसेबो ओनसोलखौनो हगारनाय जानाय नङा, बेनि थाखाय 100% हेंथा खालामगोन होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। गुबुन फारसेथिं आसाम जातीय दलनि आफादगिरि लुरेनज्योति गगৈ बिथाङाबो आसामखौ थुख्रा थुख्रि खालामनानै बोखावबावनायखौ जेखि जाया जाहोनावनो गनायना लानो हाया होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होयो। थांनाय 2020 मायथाइयाव गोरोबथा जानाय BTR सरकारखौ गोबां सुबुंफोरा बायदि बायदि रावजों मुं सुबाय थानाय समावनो मैया BTR गोरोबथानि 4.4 दफा बायदियै BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार खालामनांगौ होननाय बादिनो आथिखालाव आसामनि रायजो बेंगिरिया गनायथि होनाय बादियै मैया आसाम सरकारनि सासे सेक्रेटारिया गांसे लाइजामनि गेजेरजों फोरमायथिना होनाय जायो। तामुलपुरनि लाहाफारायाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा बेलाथि जौ बोखांनो हादों। मसुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय लाहाफारा गामियाव तामुलपुर पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै नायबिजिरनो थांनायाव तरुन बर' मुंनि नखरनिफ्राय गासै 30 कार्टुनसो आयेन बेरेखा गुबुन गुबुन रोखोमनि जौ बेलाथि बोखांनो हायो होननानै तामुलपुर पुलिसआ खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होदों। लोगोसे तरुन बर'आ सिगाङावनो खौरां मोनखानानै खारखोमाना दं होनना फोरमायनायजों लोगोसे आरो बिखौ मोनैनि सोंनाय फिननाय खालामनो थाखाय बिनि बिफाखौ थानासिम लाबोनाय जादों होननानैबो तामुलपुर पुलिसआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होयो। कमतापुर रायजोखौ लानानै दिनै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दि मानसिफोरा बुंबाय थानाय फैगौ 26 जानुवारिनि सिगां बा उनावनो कमतापुर रायजोआ दासिगोन होननाय बाथ्राखौ आबुङै नंखाय होननानै बियो बेबायदि जेबो नङा, बिदि 26 जानुवारि बा 15 आगस्ट होननाय जेबो गैया। KLOआ दासो फैदों, गतिके बिथांमोनहा एसे रेस्ट लागोन आरो सावरायनायाबो लासैनो सोलिबाय थागोन होनना दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिना होयो। लोगोसे गेदेरथार बाथ्राया बेसो जे बिथांमोनहा गोजोन सावरायनो थाखाय ओंखारबोनाय जाबाय होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावो। बेंगल बा आसामनिफ्राय बायदि बायदि अंगफोरखौ दाननानै लाबोनानै दिनैनि दिनाव आलादा कमतापुर रायजो दानो नागिरनाय बाथ्राया मोगथाङाव जाथावना नङा बाथ्राखौ बुंदों पृथ्वीनारायण देबमेश बिथाङा। नाथाय बिथाङा KLOआ ओंखारबोनानै गोजोन सावरायनो फैनायखौ बरायदों। फारसेथिं कमतापुर रायजो दानो नागिरदों होननाय बाथ्राखौबो बिथाङा बरायदों। नाथाय कमतापुर रायजो दानो थाखाय आसामनिफ्राय एसे बेंगलनिफ्राय एसे अंगफोरखौ दाननानै लाबोनानै रायजो दानो नागिरनाय बाथ्रायासो मोगथां नङा होनना बिथाङा बुंथिदों, एबा अमाबैसानि खोमसि अखोराङाव गुफुर दाउब' बिरनाय बादिसो होनना बुंथिबावो। लोगोसे बुंथिबावदों दि थांनाय समाव कच राजबंशिफोरा गुबुन गुबुन हारि माहारिफोरजों लोगो नांनानै गावसोरखौनो अबर' बुंनानै नब कुमार सल'नियाखौ देरहाहोनाय एखे हारिनि मानसिफ्रा दिनै कमतापुरखौ दाजानो बादों एबा हेंथा खालामदों। अब्ला बै समनि खौसेथि अबर'आ बबाव थांखो होनना बिथाङा सोंथि सोंबावदों। बेनिखायनो दिनै बिसोरनि गुबै आखुआ नुजाबाय, ओंखायनो जों बिनिफ्राय सोलोंनांगौ होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथिबावो। क'क्राझारनि RNB सिभिल हस्पिटालखौ बोखारनाय जासिगोन। नोंथांमोनहा बाथ्राखौ खोनानानै आसरित मोनदों जानांगौ। नंगौ, मानगोनां क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखिया मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला क'क्राझारनि RNB सिभिल हस्पिटालखौ बोखांनानै बेसरगावआव थानाय गोदान मेडिकेल कलेजजों दाजाबफानाय जासिगोन
आरो बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोनजों खालामनाय जादों आरो बेनिनो माखासे बिफानफोरखौ थाबैनो लांनाय जासिगोनब्लाबो माखासे बिफानफोरा फारियै बेबायदिनो सोलिबाय थागोन होननाबो फोरमायनाय जायो। गुबुन फारसेथिं बे बाथ्राखौ लानानैनो मैया MCLA दनेश्वर गयारिया क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव आगान होफैनानै बे थांखिखौ हेंथा खालामनानै बुंदोंदि गंसे देहा फाहामसालिखौनो लाखिनो हाया आरो मा सुइजारलेण्डनि बाथ्रा बुंदों होनना बिटिआर सरकारखौ सोंखारिदों आरो बे देहा फाहामसालिखौ जेरै दं बेबादिनो लाखिनांगौ होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों दाबि दैखांदों बिथाङा। मोनसे दुखुनि रादाब, आसाम रायजोनि थाखाय दिनै मोनसे जोबोद दुखुनि सान, मानोना आसामनि सासे गियानपीठ बान्था मोननो हानाय गागि आरो राफोद मेलेमनि थुनलाइगिरि नीलमणि फुकनआ दिनै गुवाहाटीनि मेडिकेल कलेजनिफ्राय जों बयखौबो नागारनानै अरायसमनि थाखाय जोबथाहांबोबाय। मख'जाथावदि बिथाङा 1933 मायथाइनि 10 सेप्तेम्बर खालि देरगावआव जोनोम मोनदोंमोन आरो 2020 मायथाइयाव गियानपीठ बान्थाखौ मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा भारत सरकारजों होजानाय थुनलाइयारि फोथारनि बयनिख्रुइबो देरसिन साहित्य बान्थाखौ 1981 मायथाइयाव कविता मुंनि बिजाबनि थाखाय मोननो हादोंमोन। बेफोर गासैनिबो अनगायै भारतनि हादरगिरिनि आखाइजों होजानाय मोनसे जोबोद मुंदांखा भारत सरकारनि बान्था पद्मश्री बान्थाखौ 1990 मायथाइयाव आजावनो हानानै आसामनि मानदान्दाखौ आगानसे दावगाहोनो हादोंमोन बिथाङा। गुवाहाटीआव मटर सालायग्रा रिक्सानि हेंथायै गुवाहाटी मिउनिसिपल कर्परेसनआ गोख्रों सिग्रोमनाय। थांनाय 1 दाननि सिगांनो बिथांमोनहा फोसावथाय होखादोंमोन दि गुवाहाटीआव गोबां आथिंजों गानानै सालायग्रा रिक्साफोराव मटर लागायनानै सालायनायखौ बन्द खालामनांगौनि थाखाय। थिग बेबादिनो मैयानि नायबिजिरनायाव गोबां बेबायदि मटर लागायनाय रिक्साफोरखौ बोखांनो हायो होनना गुवाहाटी मिउनिसिपल कर्परेसननिफ्राय खौरां बिजोंजों फोरमायथिना होदों। फारसेथिं बेखौ लानानै गोबां रिक्सा सालायगिरिफोराबो हेंथा सोमावसारदोंमोनब्लाबो जेबो मुलाम्फा जानाय नङा होनना बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायना होबावदों। आथिखालाव आसामाव खौरां बिजोंफोराव गोबां सावरायजाफ्लेबाय थानाय कामतापुर रायजोखौ जों बयबो खोनानो मोनबाय थादों। बे बाथ्राखौनो लानानै दिनै कच राजबंशी हारिनि हाथियार लाग्रा KLO आफादाबो गोजोन सावरायनायाव ओंखारबोनाय समावनो दिनै आरो मोनसे गोदान रादाब नुनो मोननाय जादों। रादाबा जाबाय आसामाव आरो गोदान रायजो दानायनि जेबो थांखि गैया होननानै बायदि बिथिङै भारतनि नखर बिफाननिफ्राय फोरमायथिबाय थासेयावबो आरोबाव कामतापुर रायजोखौ लानानै मोनसे गोदान मेप ओंखारनाय नुनो मोननाय जादों, जेराव आसामनिफ्राय गासै गंबा जिल्ला जेरै क'क्राझार, चिरां, धुबुरी, बङाइगाव आरो गवालपारायाबो हाबफाना दं। बेनि अनगायैबो बे रायजोआव मोनथाम रायजो आसाम, सोनाब बंग आरो बिहारनिबो माखासे अंगफोरा हाबफाना थादों। दा बियो बबेनिफ्राय माबोरै ओंखारदों बेनि जेबो उदिस गैथ'आ होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।